जोङो गासैबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB-नि मोनब्रै हानजा आरो UBPO बेखिनि हानजाया लोगो नांनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि मोनसे सागान खालामदोंमोन, मोनसे सुक्ति खालामदोंमोन। बिटिआर सुक्ति जों गासैबो मिथियो। आरोबा दा बिटिआर सुक्तिया दिनै ब्रैथि बोसोराव आगान होबाय आरो बे बिटिआर सुक्तिनि उनावनो प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकारा 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव प्रमद बर' बिथाङा आथिखालनि BTC-नि गाहाय बिथाङा गाहाय हिसाबै बिथाङा सतबांसा लादोंमोन आरो बियो 2023 मायथाइयाव बियो 3 बोसोर जानानै थांबाय आरो बे 3 बोसोराव जोङो नुनो मोनदों बे गासै जिखिनि बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव बयनिख्रुइ मख'जाथावसिन जि मोनसे नुथाय जोङो नुनो मोनदों बेनो मोनसे गोजोन थासारिया बिटिआर ओनसोलाव फैनायखौ जोङो नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिटिआर सुक्ति जानायनि आगोलाव बे बिटिआर ओनसोल बा बै समनि BTC-आव गोबां माने दावराव दावसि मानसि बुथारनाय बायदिसिना माने मा होननानै बुंदों समाज बेरेखा खामानिफोरखौ जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय बिटिआर सुक्तिनि उनाव बेनि जि मोनसे इंराजियाव जायखौ क्राइम होननानै बुङो क्राइम रेट, बे क्राइम रेटआ बियो खमिलांगासिनो दोङो। गोदो क्राइम रेटआ गोबां सायाव दंमोन, नाथाय आथिखालाव बे क्राइम रेटआ खमिलांगासिनो दोङो आरो बे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय गुबुन जिखिनि रावारि सुबुंफोर थायो बे गुबुन रावारि सुबुंफोरनि गेजेरावबो जि मोनसे गोजोन थासारिखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो बेवहाय 25 नं बागानपारा CCनि जि मोनसे दिनै बेवहाय मोनसे लामा हान्थिनाय हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि बिटिआर सरकारा बेवहाय लादों आरो खालि नैबे 25 नं बागानपारा समस्तियावल' लायाखै, बे गासै जिखिनि 40टा समस्ति थामहिनबा 40टा TLCC दोङो बिटिआरआव, बे 40टा TLCCआवबो बेनि जि माने हानजा सुरनाय बे हानजा सुरनायखौ लादों आरो जोङो नुनो मोनदों जे बिटिआर सुक्तिनि उनाव प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय जानायनि उनाव बेवहाय माखासे जिखिनि जौगानाय हाबाफारि बे जौगानाय हाबाफारिफोरखौबो जों नुनो मोनदों। बेवहाय जोङो नुनो मोनदों जे बिखेखय बेवहाय जि मानव सम्पद सुबुं सम्पद बानायनाय बे सुबुं सम्पद बे सुबुं धोनाबो मोनसे आवगायनाय फारसे बेवहाय थांगासिनो दोङो। जोङो 2023 मायथाइयाव जोङो नुनो मोनदों दे बिटिआर ओनसोलनिनो आथिखालाव बिटिआरआव 9 जिल्ला दोङो आरो बे 9 जिल्लानि चिरां जिल्लाया 32टा जिल्ला आसामनि जि HLC एग्जामिनेसन मेट्रिक जाय आनजाद होननानै बुङो 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 35टा जिल्लानि मादाव चिरां जिल्लाया सेथि जिल्ला हिसाबै सेथि थाखोआव बा सेथि जिल्ला हिसाबै चिरां जिल्लाया मोननो हादोंमोन। बे बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब जोङो मोनदों आरो बे 2023 मायथाइयावनो हायार सेकेन्डारि जि बिगियान बा साइन्स माने डिपार्टमेन्ट बा साइन्सनि रिजाल्ट, बे साइन्सनि रिजाल्टआव बाक्सा जिल्लाया बयनिख्रुइ सायाव मोननो हादोंमोन। दा बेफोरनिफ्रायनो जोङो मोनथिनो हायो दे बिटिआर ओनसोलाव मोनसे जि गोजोन थासारिजों लोगोसे जि मोनसे जौगानाय बे जौगानाया बिटिआर ओनसोलाव जागासिनो दोङो। बेनि अनगायैबो इनफ्रास्ट्राक्चारेल जिखिनि डेभेलपमेन्ट बे इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्टखौबो जोङो नुनो मोनदों। लामा सामा बेवहाय नलेज सेन्टार बानायनायनि बाथ्रा, दा बेबायदि माखासे हाबाफारिफ्रा जौगालु हाबाफारिफ्रा आथिखालाव बिटिआर ओनसोलाव जागासिनो दोङो बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव।